औवा मेवा दाननोसै नै लोगोफोर औवा मेवाजों अनलाजों जानो इखौबो गासिबो दानजोबखानोसै नामा नङा इ फिसा फिसाथारहाय इलाय इबो फिसायानो इ गिदिर थसेयानो थोगोन इखौ गाबोन जानोसै एसे देरबावथों इयो सानैबा सानथाम थाना दानसै नैलाय इबो फिसासो थाथों मालाबा जागोन इखो इ थसेयानो थोयो जोंहानो एसे देरबावथो दे दानदो साफा खालामना दोननि र' मेरला ओंखारदों नै इथिंजायबो नै फिसा फिसा ओंखारसोगारदों इदियाव ओंखारा इदियाव ओंखारला दा ओइ थसे ओंखारदों आरो हैला गोजौआव गोजौथाराव ओइ एसे गोजौहाङाव ओइ इमान गुदियाव ना गोरलैथार नैसो गोरा होमबासो हानायखौ गारनायखौ ओइ दांनाङा दांनो नागिरदों गुंग्राय गलायबायहाय मामि नोंना फैदो थांसै नै लोगोफोर दाना आङो औवा मेवाखौ हाखांनानै सुनानै लाबाय आरोना संहरनोसै दाना नै इनिफ्राय आलुबो होदों आङो आलुबो मोनसे मोननै हाना होफादों नै इनिफ्राय अनलाखौ आङो नै मिक्साराव देनानै लाखाबाय संहरनांसिगौल' जाखाजोब्बाय गासिबो एसे खारैजों रुहरग्रोनोसै आं खारैखौ होना होनोसै नै दैबो एसे होना होनोसै इनिफ्राय खोबहाबना दोननानै एसे रुइहोनोसै माबाखौ औवा मेवाखौ बेनिफ्राय दा रुइबाथाय दैखौ बुरजा होनानै अनलाखौ होना होनोसै आं औवा मेवाया रुइबाय नै आरामनो दाना एसे दै होना होबावनोसै आं गोदौबाथाय अनलाखौ अन गुन्दैखौ होना होनोसै आं दाहाय दाना नै जाब्रां एसे जालुक गथा देनानै होनोसै आङो नै अनलाया मोदोमनायनि मोनबाय नै लोगोफोर दाना आंना अनला औवा मेवा आलु ओंख्रि संनाया नै गोथाव जाखाबाय संख्रिबो नांबाय आरामनो खुन्थाइ फिथाइ खानोसै नै लोगोफोर आं दाना नै खुन्थाइ फिथाइया जाना फिथाइ थाइसो गारदों नै फिथाइ दंसोगारो गोजौआव सान्दुंजों मोदाननानै बारा नुवाखै खोमा नै फिथाइया नै इसिबां खाखांबाय आं नै लोगोफोर आरो दंबावोसो खाजोबाखै आङो बिराद थाइसे गारथारदों ओइनिबो इथिंजाय गोजौआव बिराद दङ जानोसै दाना लोगोफोर ओंखामखौ आङो आरामनो अनला ओंख्रिजों अनला आरो औवा मेवा आलु लगायनानै संनाय जि गोथावनो इनिफ्राय मिरामिस आरोना दिनैबो आंना बेदर गैया सामफ्रामबो बेदर जाबाय थाबा देहायाबो बोरैबा जायो नालाय बिनिखायनो आं दिनैहाय बेदर जालालाय मालाबा जानोसैलाय मालाबा बेदर जानायबो भिडिअ लाबोगोन आङो नोंथांमोननिसिम ओमफ्राय दिनैबो मिरामिस जानोसै आङो मैयाबो मिरामिस जादोंमोन ओमफ्राय नै माबा भाजि मा होनो इयो खुन्थाइ आं दहाय खानाया भाजि गोथावखा जाबाय आं बिलाहि लगायनाय पियासजों जा गोथाव मिरामिस अनला ओंख्रियाबो जि गोथाव जादों
अनलाजों औवा मेवा बे बोसोराव दिनै फार्स्ट जाबाय आरो जि गोथाव गोथाव जादों खुन्थाइ एवनाया जि गोथाव गोथाव जाजोबदों बेदर नांलाया एकदमबारे गोथावखा ओरैबायदि गोथाव जाखादों माने अनला ओंख्रिया आरो दाउजों जानो मोनबावनांगौमोन जि गोथाव जागौमोन दाउ नांलाया आंनोथ' बिराद गोथाव मोनखायो आंहा औवा मेवाजों अनलाजों जालुग एसे देना होबाथाय जि गोथाव खारै ज्रोम बेदरजोंबो गोथावानो जायो बानलु फिसा रानिया उन्दुदों आंना फिसाजोआ नङाबा जाफागौमोन बियो ओंखाम फिसा सान्दुंजों गोसाथार संख्रि गोसोमखौ जादों आङो खालानि मुख हजम जायो बेखौहाय जाबाथाय ओंखामजों जाबाथाय ओरैनो सोलाबाथाय संख्रि गोसोमखौसो जायो जोंहा बांसिनानो संख्रि गोसोम गथा गथाखौ बायनानै देना दोनबाय बेनिफ्राय जाबाय थाबाय मालाबा ओंखामजों जाबाथाय हजम जानाय मोनो आङो गेस्ट्रिकफोर एसे जाखांनायफ्राबो संख्रि गोसोमखौ जाना होबाथाय मोजां जायो आंना गोथाव जा गोथाव जाखाबाय आं रानिया सिखारबाय खोमा जोंना गाबबाय रानि बिफा दङ बिफाजों थाबाय खोमा
Pai. Tidak. Mangga apa nih? Hah? Kung krep kak. Cinta. Sakan. Uwa mewa. Nang kam jabe tana skarpe. Alu. Ko. Uwa mewa. Betul mami ya. Lebar pias nu bayar pias sakaya. Itu. Apa pita? Apa? Ika. Kailan bila men chelo sih? Kailan mah? Kam lai na do bong sih deh. Kam lai bong ya. Apa kok? Songkri. Apa? Sakam bang. Betul lah. Oh dia ketau. Nah. Ini dulu. Alo udah mah. Set gặp làm không? Đi mình gặp tiền. Sona nang mam jabogan. Ang lainane dobogan deh nang deh, kam deh. Kedan dobong sih deh. Bilang zakambai menan nang dasu sekarbai basona. Zakambai लोगोफोर दानिया आरामनो गोथावनो एकदम जा गोथाव जाखाबाय माबाजों अनला ओंख्रिजों अनला औवा मेवाजों जि गोथाव मोनदों आङो बेनिफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बेनिफ्राय रानिनो ओंखाम एसे दौबावनोसै आं उन्दुनानै दासो सिखारदोंनो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय दे बाय बाय होन दे मामि बाय बाय होन बेङाखै मामि